दिनै जोबोद मोजां खबर रायजोफोर बे नबसरनिया नमिनेसन साबमिट खालामबावदोंमोन नैबे नाम्बार 1 क'क्राझार ST लकसभा समष्टिनिफ्राय बिजाथि हिसाबै दा बियो एबार माने बर' कसारि हिसाबै बे नमिनेसनखौ होआखैमोन बे राभा होननानैसो गावनि फार्स्ट सार्टिफिकेटखौ लानानै नमिनेसनखौ होनाय जादोंमोन बे बर' कसारि हिसाबै मोनखाला जों आगोलबो बुंखादों बिनि जायनाखि बर' कसारि होननानै सिनायथि लानानै सार्टिफिकेट लानाय कास्ट सार्टिफिकेट बे केन्सेल जाबाय बेजों बे कन्टेस्ट खालामनो हाया बेखौ जेराव बाहायनो हालिया बेखौ अनारेबल माने हाइकर्टआनो माने मोनसे बिसारनि गेजेरजों दानना होखानाय जादों आरो बेखौ आसाम सरकारनिफ्राय बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जादों दा बे हिसाबै बे दारायनो हाला जेरावबो बेखौ जों बुंबाय थानाय जादोंमोन खिन्थु बे दारायगोन बुंबाय थायो आंखौ जेबो खालामनो हाया होननानै बेसांबाबो बुंबाय थायो रायजो राजाफ्रा हयथ' मोनसे कनफिउज जाबाय दंमोन दारायमारगोन नामा होननानै आरो थाङै थुङै दारायमारबाय मैया बे नमिनेसन पेपारखौ साबमिट खालामबाय दा बेयाव रायजोफ्रा आरोबाव मोनसे माने गोनो जाबावबाय दा दारायनो हाया होननाया मा जाखो माथो दारायबावबायसो माथो बेबायदि मोनसे बेनिखायनो मैया मोना आरोबाव आङो माने नमिनेसन पेपाराव मा साबमिट खालामदों बेखौ आं खबर मोननानै मैयानो बुंनाय जादोंमोन बे कास्ट सार्टिफिकेटआ माने राभा बर' कसारि नङा एबार दा बे हिसाबै बे जे राभा सार्टिफिकेट लानानै नमिनेसन पेपार होदों बेबो दानजागोन बेखौ आं मैयाबो बुंखानाय जादों मानोना सासे मानसिया डाबल परिचयजों खुनु कास्ट सार्टिफिकेट मोना नोंनि जाथिया जुदि राभाब्ला नों राभा जानानै आगोलावनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो नोङो बेजोंनो नोङो एमपि दारायनांगौमोन आरो नों जुदि बर' कसारिथारब्ला नोङो बर' कसारि हिसाबैनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो बेजोंनो नोङो एमपिखौ माने कन्टेस्ट खालामनांगोन आरो नोङो गेजेराव नोङो 10 बोसोर नोङो बर' कसारि राम लानानै एमपि जाबाय नोङो गावखौनो राभा नङाबो होनबाय गावखौनो सलनियाबो नङा होनबाय बर' कसारिसो होनबाय हाइकर्टआव नों अनेक जोंनि गोबाव केस सालायबाय जोङो बेजों 2014निफ्रायनो 10 बोसोर जों बिजिदों बेखौ माने जों बर' कसारि नङा होनदों गावहा बर' कसारि होनदों जों बेखौ सरनिया होनदों बे बुंदों जों सरनिया नङा बे बाथ्राखौ बे बुंदों दा खिन्थु फैयै दिनै गावनि बर' कसारि कास्ट सार्टिफिकेट बे दानजानायखाय दिनै मा जालायखो दानिया राभा होननानै बुंनाय दा राभायाबो ओरैबायदि बिनिया गावनियालायनो माने गाव स्कुलाव फरायनाय समाव गावहा राभा सार्टिफिकेट दंखायोमोन बे सार्टिफिकेटखौ गाव बै समाव मोनस्लाबाखै जेब्ला आलफानिफ्राय बे अभारग्राउन्डआव फैयो अभारग्राउन्डआव फैनाय समाव बियो राभा सार्टिफिकेटखौ मोनस्लाबाखै बेनिखायनो बे बर' कसारि नाम लानानै इलेक्सनाव कन्टेस्ट खालामदों दा नोङो मोनसे गावनि जाथिया जुदि नोङो राभा खालामोब्ला नों मानो बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लाबोखो बेखौ फ्रडखादों थगायसो लाखादों माने बदमाइस खादों महा बदमाइस आरो नों जुदि बर' कसारि मोनब्ला आरो दिनै बोरै राभा ओमफ्राय ओंखारलायखो दा बिदि मा थगायसुला मा बदमाइस बे जिनिसा दिनै रोखा नुजाबाय आरो बे जे रिटार्निं अफिसारखौ बे माने मिसलिड खालामदों बे जे भुवा मोनसे एफिडेभिट होनानै थगायदों बेनि रोखा फोरमान जाबाय आरो बिनि टार्मआ दाबो जोबाखै एमपिनि टार्मआ दाबो जोबाखै बिनि टार्मआ 12 मेआवसो जोबहैगोन दा 12 मेआवसो जोबोनब्ला दासिमबोथ' बे एमपिआनो दङ एमपिब्ला बे बर' कसारिनि सार्टिफिकेटजोंनो बे एमपि जानांगौ दासिमबो जुदिअ बे दानजादों खिन्थु नों एमपि जोबस्ला मोना नोङो टार्मआ जोबस्ला मोना नों बबेनिफ्राय जोनोम जानायखौ राभा होननानै दा बेथ' बिराद गिदिर कुइसन बियो दा बिराद गिदिर अपराध बियो बिराद दायनिगिरि बियो दा गथे बे इसोरा बेखौ साजा होनो थाखाय लामा नायगासिनो दं इसोरा बेखौ साजा होगोन एथ' खस्थ' खालामबाय जों खस्थ' खालामबाय 10 बोसोर खोब जोंखौ खस्थ' होबाय एबार खिन्थु बे साजा मोननांगौ जे एथ' थगायनानै जे आरोबाव रिटार्निं अफिसारबो जे मिसलिड खालामबावबाय दा बे जिनिसा दिनै फोरमान जाबाय बेखौ जोङो माने दायनिगिरि थगायसुला फ्रड मानसि बेखौ जों दिनै रोखा बुंनो हासै दा जिखिना जोङो रायजोफोर खोब खुसिनि बाथ्रा बे एमपि जानो हालिया फाइनाल जाबाय बिनि नमिनेसन पेपारा दिनै केन्सेल जाबाय 20 तारिखखालि बे थेवबो माने एपिल खालामबावदों रिटार्निं अफिसारनाव मोनसे नियम दं आरोनो रिटार्निं अफिसारनो मोनसे इलेक्सननि जायनाखि मेनुवेल दा मेनुवेल बादिबा माखासे टाइम होयो जुदि बबेबा कन्ट्रभारसि दंबा बेखौ सिकिउरिटि खालामनो नायफिननो थाखाय एसे टाइम मोनो बे बेखिनि टाइम गाबोनथ' 11टायाव बिनि माबा खालामबावगोन खिन्थु वान्स माबाया जुदि रिटार्निं अफिसारा केन्सेल खालामोब्ला बे केन्सेल जाहैया जालिया आरोखि बेखौ जों दा हमनो हासै आरो बेखौ बुंनो हासै बे माने नमिनेसन पेपारा केन्सेल जाबाय बे जालिया हाजार नाजाफोर जालिया दा जोंनि थाखाय जोबोद देरहानाय गिदिर बाथ्रा देरहानाय दा बाथ्रा फैदों नबसरनियाल' जोंनि गिदिर सुथुर बे नङा दिनै गोबां सुथुर जोंनि गेजेराव फैगासिनो दं गोबां सुथुरफ्रा दिनै बर'खौ बर'नि नाम लानानै
कसारि नाम लानानै दिनै धंस' खालामनो नाख्रेबनो बुख्रेबनो जोंनि अधिकारखौ सेना लानो थाखाय दिनै ओरैबायदि गोमोदों फैगासिनो दङ आरो नुगासिनो दङ एकेबारे फार्स्टआव दिनै दिनै इलेकसन जानाय लोगो फाव ओंखारबोदों एकेबारे जायफ्रा बर' कसारि नङा जायफ्रा पस्ट नङा जायफ्रा मेस नङा बेफोरबायदि बाथ्रा दिनै बर' कसारिनि पस्टनि मेसनि माने सार्टिफिकेट लानानै कसारिनि सार्टिफिकेट लानानै दिनै फैदों आं नमिनेसन होदों बे नमिनेसन होनायनि गेजेराव फार्स्टआव जोंहा नैबे 4 नम्बराव दङ रितेश नारायण देब बे दङ ओमफ्राय ज्योतिष कुमार दास रबिशंकर सरनिया नब कुमार सरनियाथ' बे थांबाय गैया सीता देखा ओमफ्राय गुरुधन दास बे दङ दा जों बिनि गेजेराव रितेश नारायणनि माबाखौ जोङो अलरेडि जोङो गुवाहाटि सरि क'क्राझारनि कर्टनिफ्राय जोङो 9 तारिखनि गेजेरजों एक्टिभेट जों होखाबाय